Mercedes naik nagan guys nih. Kau cakap macam ni. Lada. Oh, siapa? Dam kemahan guys, बहुत dam. Guys, good morning. Hari kita mau video tentang kabar berubah. So, di ni jangan Dimapur thang naik kerja. So, juga terbaik, almost terbaik. Naram kerja. Guys, जों finally जों टंला सहैबाय ओमफ्राय बे फंबाया जोंखौ दोनफैबाय आरो ना गाइस नै फंबाया जोंखौ दोनफैबाय जोङो साथाम फैबाय नै बिथिं सासे लोगो दंबावो बेस्थ' बिथाङा ओमफ्राय दायो जोङो टंलानिफ्राय जोङो गुवाहाटि थांग्रोसै ओमफ्राय गुवाहाटिनिफ्राय माने एक्चुअलि फुरा मा जाहैबाय माने गुवाहाटिनिफ्राय जोङो सानाव थाङोब्ला जोङो माने डिमापुराव हराव सहैयोबा जोङो रुम भारानि थाखाय जोङो रुम थानो हटेल थानो ओमफ्राय प्रब्लेम जागोन बेनिखायनो जोङो हरनि दा 2:55 जोङो ट्रेनआव गाखोनानै जोङो 8:30 सोआव मोनहैगोन आरो ना गाइस फुङाव थ' बिदिब्ला जोङो थांसै गाइस फाइनालि जों नै टिकेट गोदानबाय सानैनि So guys, जों फाइनालि गुवाहाटि सफैबाय ओमफ्राय जोंहा ट्रेना दा गैथ'आ स' दा जों नै खामायबाय थादों जोङो लोगोनि रुमाव थांनो ओमफ्राय लोगोनि रुमाव रेस्ट खालामसै रेस्ट खालामनानै जोङो ट्रेनखौ मोजां नायफिनसै बेसेबां खैथायाव दङ ओमफ्राय जोङो जार्निखौ स्टार्ट खालामनायसै नोंसोर भिडिअखौ जोबजासिम नायलांदे गाइस आं देखायलांबाय थागोन आरो ना गाइस दायो जों माबा सफैबाय मा होनो बेखौ दिगुलि फुख्रि ओमफ्राय कटन कलेजाव बिथिं थाबाय जों दायो सिगांथि थांगोन गाइस सिगांथि स' लोगोफोर आङो नैबे टाइमाव माने एसां फुटेज लानाय जायासै माने नैबे टाइमाव जों लोगोफोरनि रुमाव जोङो दसे थाथ'बाय ओमफ्राय जोंनि ट्रेना हरावसोमोन नालाय बेखायनो जोङो लोगोफोरनि रुमाव थाथ'बाय ओमफ्राय आं एसां भिडिअ लानाय जायासै रुमखौबो देखायनाय जायासै आङो स' हामा मोननांला बेनिफ्राय नोंसोरो उनाव नायलांदो आरो ना गाइस भिडिअखौ गाइस फाइनालि जोङो नै सिटि सेन्टाराव सहैबाय नाय गाइस नायनो हागोन नाय बर्डखौ नुनो दिनै सिटि सेन्टार Mercedes नायनो हागोन गाइस नै नै Ano समायना समायना सिटि सेन्टाराव गाइस सब मागानाय नायदो स' गाइस सिटि सेन्टाराव फैदो आङो न'निफ्राय स' माने सिनि मोननाय बहुत मानसि लोगो मोनबाय आरो ना गाइस सिनि मोननाय माने जोंथिनि मानसि माने लोगो मोननोसो मोनखायो आरो ना स' दा जोङो बेयाव दङ नै बिराद मानसि दिनै सानडेखाय माने मलाव बिराद मानसि आरो ना गाइस माने बिदि ओरैनो रिजन गैया जेबो माने जों ओरैनो बाहेरायाव ओंखारनाय हिसाबै सिटि सेन्टाराव ओरैनो बेरायना फैबाय आरो ना गाइस जों जेबो बायासै ओमफ्राय दायो जोङो रुमथिं थांबाय थादों आरो ना गाइस रुमथिं थांसै ओमफ्राय जोंहा दायो ट्रेना 11:30 दङ हरनि थ' 11:30 जों गाखोनानै गाबोन फुङाव 4:30 सोआव मोनहैगोन आरो ना गाइस 4:30 सोआव मोनहैगोन बेखिनियानो नारायण थादों आङो थांनायनि
भिडिअखौ आङो आपडेटफोरखौ आङो मोजां माबानानै नोंसोरनो फोरमायगासिनो आरो ना गाइस जों दाबो सहैयाखै जोङो गुवाहाटी रेलवे स्टेसनाव दङ गाइस नायनो हागोन ओमफ्राय जोंनिया माने प्लेटफर्म नम्बर 5 आव दङ आरो ना गाइस थांबाय थादों गाइस जों फाइनाली जोङो डिमापुर सफैबाय डिमापुर स्टेशननिफ्राय मा जादों मिथिबायना गाइस गुवाहाटीयाव जोंनिया भेक्सिन नायाखै खिन्थु नियाव भेक्सिन नायदों आरो गाइस दा आंहा भेक्सिन माबाया दुनाय गैयामोन डाउनलड खालामब्रबनांदों आरो ना गाइस जाय भेक्सिन लायाखै बेखौ एन्ट्रि खालामनो होआखै स्टेशननिफ्राय स' बेनो आरो ना गाइस दा आङो बेयाव भिडिअखौ लानो हायासै बहुत भिरमोन ना I got you, girl, and you got me. Diamond rings for you, 1, 2, 3. I'll tell you why. 'Cause I got you, girl, and you got me. You back it up for me, a real home run. You in my dreams out in the weekend sun. Throw back that 40, Hennessy pouring right. Fantasy take me. गाइस जोङो फाइनाली जोङो डिमापुर सफैबाय ओमफ्राय दा जोङो पिजिखौ बुक खालामखादोंमोन माने कन्टेक्ट दोनखायोमोन आरो ना गाइस आं नोंसोरनो खिथादोंमोन ना दहायो ओमफ्राय जोङो फैबाय रुमावलागि जों ससे रायखांबाय नङाबाथ' जोङो मिथिलामोन आरो ना गाइस दा नै आराम खालामदो नै दा नै नैबेनि गाइस रुमखौ नायनो हागोन ओमफ्राय दिनै आं भिडिअखौ एसेबां मोजां लानो हायासै मानो होनब्ला बहुत मेंबोबाय आरो बहुत खस्थ' मोनबाय आरो ना गाइस बेखायनो दिनै भिडिअ बेखिनियानोल'सै ओमफ्राय बाहाय आङो पिजिनि भिउखौ खिन्थिना होनोसै ना मा होनो गाइस भिउखौ नायनो लादो बाहाय नै गाइस नैबे रुमा नैबे गोदोरानो बिसिनाया मोनथाम दङ ओमफ्राय खोरखि ओमफ्राय नैबे नै बेलकनि दङ गाइस बेलकनि सिरि बिदि गाहायथिंनिफ्राय फैनांगौ आरो ना ओमफ्राय बेथिं अनार लाहानिया बिथिं बेखिनियानो जाना गाइस फुलकबि भाजी ओमफ्राय आचार होदो दालि दङ गाइस माने मालिकआ बिराद माने मोजां माबा खालामदों आरोना जोंखौ ससे लामा बायदि लायदों बहुद हेल्प खालामदों ओमफ्राय ओंखामखौबो जोंनो जाहोबाय नै ओंखाम जादों जायाखै होनना सोंदों ओमफ्राय ओंखामखौ होबाय आरोना गाइस स' बेखिनियानो जों ओंखामखौ जाग्रोनोसै बिदिब्ला गाइस जायाखै गाइस बा आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै भिडिअखौ मोजां मोनोब्ला मा खालामनांगौ जों मिथिखायो गाइस आङो जा सानदोंमोन बेबायदि आं भिडिअखौ लाबोनो हायासै बेनि थाखाय सरि आं आरो गाबोनफोर लाबोगोन आरो थांनायखौ आं देखायगोन आरो ना गाइस स' बेखायनो साबस्क्राइब खालामदो